जोबोद मास मोनसे बा दानसे नेनायनि उनाव गाबोन 4 जुन अक्ट'आव सारा भारतआवनो लकसभा जे बिसायख'थि बेनि फिथाइखौ साननो थांगासिनो दङ। फिथाइखौ जों गाबोन मोननो थांगासिनो दङ। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव आङो UPPLनि बिजाथि आरो NDAजों मदद होजानाय बिजाथि हिसाबै जिहेतु जोङो थांनाय 10 बोसोरा क'क्राझार लकसभा माने बियाबखौ जोङो खोमानानै लानांदोंमोन। एबाराव NDA हिसाबै जोंहा देरहानो थांगासिनो दङ। बेयाव आङो बिजाथि महरै खमसे खम 2.5 3 लाख बिनि फारागाव देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बेनिखायनो साफ्रोमबो क'क्राझारनि साफ्रोमबो भटार, साफ्रोमबो सानसुमै जोंनि फरायसा लाइमोन, आइजोफोर आरो जोंनि जायफोर मददगिरिफोर गासैनिसिमबो मोनफ्रोमबो दोलोनि मददगिरि, मावगिरि, बिबानगिरिफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि गोजोननाय साबायखरखौ जासिहरदों। जे नोंथांमोननि जोबोद मोनसे बावसोमनाय आरो मावसोमनायनि गेजेरजोंनो गाबोन 4 जुनाव साननो गोनां भट साननायाव आङो देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ जासिहरदों। माबायदि फारागथियाव देरहानायखौ नुदों? जोङो थांनाय बिसायख'थिनि जि फोसावदिंनाय बे टाइमावबो जों बुंदोंमोन, बे समाव बुंबाय थाखादोंमोन आरो जोङो जोबोद मोनसे आसाबादि आरो बे बाथ्राया थारैनो 7 मेआव बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जोङो गासै जोंनि बुथ लेभेलनिफ्राय जिखिनि जोंनि नायबिजिरनाय, बे नायबिजिरनायनिफ्राय जों मोनदांनो हादों जे दिनैहाय 2.5 3 लाख 2.5 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव आङो देरहागोन। UPPLनि बिजाथि आरो NDAनि मदद होजानाय बिजाथि महरै देरहागोन। बे एकदम सैथो खोथा। बेखुनु बानायनानै बुंनाय बाथ्रा नङा। गाबोन भट सानब्लानो बेखौ निस्सय रोखायै जों मोननो हागोन। हरसेनिल' बाथ्रा दं। बेनिखायनो देरहागोन एकदम रोखा। आं बेनिखायनो बयखौबो खावलायदों जे जोङो गोबाङानो रंजानो थाखाय थियारि, नाथाय आं खावलायगोन बयखौबो जाहाथे गोजोन थासारिया जाहाथे बाया, गोजोनखौ लाखिनानै जोङो रंजानायखौ खालामगोन। बेखिनिखौनो आं खावलायबाय। आसामाव मोनजोब्बाय बियाबनि गेजेराव थांनाय बिसायख'थिनि सिगांनिफ्रायनो जोंनि मोनसे मिशनारि भिजन दंमोन जे आसामाव मोन 14नि गेजेराव खमसे खम जोंहा 12 बियाबखौ NDAनि फारसे जोंहा लाबोनांगौ। बेनिखायनो नैबे बिसायख'थि गायखांनायनि उनाव जोंनि बुथ लेभेलनिफ्राय लानानै जिखिनि नायबिजिरनाय, बेसेबांखिनि भट मोननो हायो, बेसेबां देरहानो हायो, बे गासैखौबो नायबिजिरनानै मोनदों जे दिनै NDA हिसाबै जों मोन 12था बियाबखौ आसामाव NDA हिसाबै देरहागोन, बे रोखा। बेनिखायनो भारतआव नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा गाहाय मन्थ्रि खालामफिननांगौ आरो बिथाङा अलरेडि गाहाय मन्थ्रि जाखासिगोनानोखा। बेनिखायनो आसामनिफ्रायबो मोन 12था बियाबनि जेफोर जोंहा बिजाथिफोर दङ, बिथांमोनहा बिथांखौ मदद होनो थाखाय जों थियारि। आं क'क्राझारनिफ्राय आंबो दिनैहाय थियारि जानानै दं। बेनिखायनो बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय।